जे बिथाङा एपइन्टमेन्टनि बाथ्रा बुंदोंमोन आं नाजादोंमोन एपइन्टमेन्टनि बाथ्रा नाथाय आंबोथ' गुवाहाटीयाव थाबाय थाया मालाबा गेप जायो जेब्ला बुङो बेवहाय माने मा होनो जायनि एपइन्टमेन्ट बिदोंमोन बिथाङा सोलाबा बिनि उनाव आरो थानाय जायो बेबायदिनो गेजेराव गोबां गुबुन गुबुन डेभेलपमेन्ट जायो माने बेफोरबायदिनि गेजेरजों माने बे बाथ्राफ्रा उनावहाय माने माबा गैयै जालांनानै बिदि मालाबा कारण एपइन्टमेन्टखौथ' आं होनो हाया व्यक्तिया होनांगोन दा दिनैथ' आं बे समाव मा जायामोनखौ आं बुंजोबनो हाया नाथाय बे सैथो बाथ्रा जे बे समाव सावरायनो आंखौ माने एपइन्टमेन्टनि बाथ्रा बुंदोंमोन बेनि थाखाय आंबो हाजासे नाजादोंमोन नाथाय मालाबा सम गोरोबा मालाबा बयबो बावनानै थाथ'यो बेफोरबायदिनि गेजेरावनो हयथ' जोबनायाव जाहैयाखै नाथाय गोबां बेबायदिनि बेलायाव सावरायबोनायाबो जाबाय थादों दा ओंखायनो बेफोर मोनसे आलादा बाथ्रा जों बेफोरखौ रायलायनानै जों फोजोबनो हाया बेखौ दाय होलायोबा माने सोबहानो माबा नङा माबा मोनसे जिउआवथ' गोरोन्थि थायो माबा मोनसे थायो ओंखायनो आं बेखौ जेबो लायाखै बे जायो आंखौ खावलायदोंमोन गुबुन गुबुन समावबो आं बेबायदिनो हानायखौ मावबोदों हायैखौ आं उफाय गैया मानि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया सापस माने बै समाव जेब्ला बिदोंमोन हादिया बिनि उनाव रायखांलायनाया हयथ' थाबाय जोंबो गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' जाबाय नाथाय बिनि उनावबो जयै बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद गासै राजखान्थिनि हान्जानि सोद्रोमाफ्राबो ज' नाजादों मावबोदों बेफोरबो गासिबो सैथोजोब नाथाय आं बेखौनो बुंदों जे दिनै कर्टआ बेलेग सरकारा बेलेग बिनि उनाव नोंनि मा होनो बायदिसिना आफादफ्रा बेलेग सोरनिबा बुंनायजों सोरबाया हाबाखौ मावजोबलायनो हाया नाथाय दा जुथायै जुदि सावरायलायनानै माबाफोर लामा सोरबा रोंगौथि गोनां आयेन कानुननि सायाव बेफोरनि साजेसन लानानै बेफोरनि माबाजों जुदि माबाफोर बेबायदि राहा दङब्ला आं सानो निश्चय बे राहानि गेजेरजों आवगायलाङोब्ला जों हास्थायनाय बायदियै फिथाइखौ थायहोनो हागोन आरो आं सानो बे बेलायाव जोंनि माने सरकार आरो बड'लेण्डनि सरकार आरो लोगोसे जोंनि सागनगिरिफोर आफादनि मानसिफोर आं सानो थारैनो रायलायलायगासिनो दङ आरो बे रायलायनायनि गेजेरजों माबा नङा माबा मोनसे लामा ओंखारगोन नाथाय दिनै कर्टखौ रावबो दाय होनानै बुंनो हाया बा गेरेन्थि लानानै बुंनो हाया ओंखायनो बेखौ पाब्लिकआवबो हयथ' बेफोर बाथ्राया माने मिडियानि गेजेरजों रावबो खोथा होनना बुंनो हाया जे आं ओरै खालामगोन खिन्थु आं सानो जे जोंनि दैदेनगिरि आरो सरकार थारैनो बे बेलायाव सिरियास जोब बयबो आरो बेखौ लानानै बिथांमोना सावरायगासिनो दं आरो आं सानो बिनि गेजेरजों माबा मोनसे थारैनो लामा ओंखारगोन आरो बे लामानि गेजेरजों आवगायलाङोब्लानो हयथ' जों साननाय जों लुबैनाय जों हास्थायनाया मोगथाङाव जाफुंसारगोन दा जों बयबो खौसे जानांगौ आरो खौसे जालायनानै जों लामासो दिहुननांगौ खिन्थु बे लामा दिहुननो थांनायनि आगोल जों बेखौ बुंलायबा गोसो बायगोन आरो जायफ्रा बेनि थाखाय बिबान लानांगौ बे मानसिफ्राबो बिबाननिफ्राय एरखेनो नाजागोन ओंखायनो जों दा बे बाथ्रायाव थाङालासे फैबाय थानाय समाव जों माब्रैहाय जि जालांबाय आरो बेबायदि जाहाथे जाया मोजांसिन जों बोरै खालामनो हायो बिनि थाखायसो जों बयबो खामानि मावनांगौ आरो बिनि थाखाय मावग्राफोरखौ थुलुंगा होनांगौ गतिके आंनि माबाया बेनो आरो खावलायनाया आरो आं जेखौ बुंदों बेबायदि जाबोदों बेखौथ' आं मानो दाय होनो जे आंखौ मानो बिदि बुंदों खिन्थु बेफोर गासिबो बाथ्राफ्रा सैथो नाथाय समनि गेजेराव माब्ला सोरखौ मानो सम होनो हादिया बेफोरनिबो गोबां जाहोनफोर दं बिनि उनाव जों मानो नाजाथाबबाय थादिया बे गोलाव समनि गेजेराव बायदिसिना डेभेलपमेन्टफोर जालांनायनि उनाव बबेबा खोथाफ्रा अप्रासंगिक जालाङो माने सम बारोब्ला सोबावनो बे आरो बाथ्राया थाहैबाय थाया गतिके मानि थाखाय आंबो मोनथिला जे मानो खिन्थु बाथ्राया सैथो जे बिथाङा बे समाव नाजादोंमोन आंबो नाजादोंमोन नाथाय जायाखिसै बे जायैनिखौ आं बेबायदि एक्सप्लेनेसन होनो लुगैया ओरैबायदि नालाय होननानै बेखायनो जायाखिसै खिन्थु जायाखिसै समाव जानांगौमोन बेफोरो हयथ' जायाखिसै खिन्थु माखासे प्रसेसा जाबोलायबाय थागोन खिन्थु जोंनि आखायाव गैया जों बर'नि गासै आफादनि आखायावबो गैया सोरबा चिफ मिनिस्टारनि आखायावबो गैया नाथाय जिहेतु दायित्व दंलायो बेखौ बोरैहाय माबा मोनसे लामा दिहुननो हायो आयेनगिरिफोरजों सावरायनानै मा लामा दं बेखौ नायनानै बे लामाखौ दिहुनलांनाया जोंनि दायित्व आरो बेखौनो दा बयबो खौसे जानानै मावलांनांगौ